จึงเฮ็ดนางว่ามีบางทีสอนกันนิทานิกอยมงสินอลามาเจสแค่ปลุกสนามใจเบียดตังMandai ardiblok bai khobjak mathamni shimi nuabadi thanglai shuklaimani lama belaino harpek utla jajak yakrai beranani phano thai krika bisis ni romai snamjak ya olamaro rabia shodar parani lukurok olamatino bisis ni romai bahaike klai kitike thanglai shuklailai tonglai khna kisa warsugoi naithai a amjani MLA dai neta hini khasigi tongnai ro neta hinpa nole nungbo olamatino himi ma tongbo tangai khorangti saya angnani klai hayake ba o kamio neta ro krida angma klai khna chiri thirangni ketal achainai jerai khonai ro Jorawo rungnogo shogya angai tongmarokno kisa wansugoi nailai koktaba thomnaino o bukhu kok sapro srai no sijagai tongo busuk joratei birmano tonglaina emne noni to lama bo hamia yang lama bo kak thangka bahage thanglai jokhainai no jabo जों तो अनेक दं सबिदां तांगै चानानि बो जों ताबुं दिनो तो बाहाय बा साइकेल जरना जों लामा नांगौ आबनि बागै जों सरकारनो बेलायनो हेल्प नांगौ जों नन हेल्प मायक जों कोन जागा कोन खायमेया जों गारि चालना बो जत किसु एवरीथिं जत न हाय दिबा या बागै जों सरकारनो हेल्प नांगौ जों तांगै चानानि हिन्दी स्कुल पढ़नानि हिन्दी जों Abu puri kasi sini next generation sing torna ni lokna ni hai ya bagai sing sarkar no anurut khayo sing help nang ba ni bagai sarkar ni thani koimong sinol amaje kepal namjai biari tangke sing tangni chana rok bela no problem ke sing dora wa sing kriborok sing lundok da wei sing busa pornan hindi je ko business khaina de sing loan da wei si amni bagai जों तांगै जाननानै के जों लामा नांगौ आमनि बागै गारिखौ थांनानै हिमनानैबो जतनता आमनि बागै सिनिस्ट्राय रक सिकानि गांनानैबो आमनि बागै जों सरकारनो कयबो जों ननि चुपासो बेलायनो नांगौ आमनि बागै सिनि लामा जेसेबो स्नामजांनानै ओंथ मोनै सरकारनो कयो ननि अ आमसानि MLA जे खायदेना बेखौ नंनि अ आमसायो तामो गोजान मुसुं फायना फिना बागै बेलाय नां कयना उसुगो जों अजरा बेलाय न कष्ट लामा थांनाय जायखंगा जों बोसोरसे कानामो जों तांगै हिंगागे जों तांगै जानानै थांनानै हिंनानै स्कुल फरायनानै हिंदि जायसिनि जराव जों जरा साखामियांगो जों बाहायके लायसुनानै आमनि बागै जों सरकारनो कयो ननि अ आमसानि MLA साबो MLA ना आंसो साइमान ननि अ आमसानि MLA no तामो गोजान मुसुं फायना फिना बागै फायनाय बागै बेलाय नि कयना मुसुंगो जोंगो जरा बेलाय न टेक दंगै दंगो आमनि बागै नंनि चुबासु जों बेलाय नि नांगौ जराव एमने बिसि बोसोरनि एमने लामा हामिया फ्राय न 6-7 बोसोर लेनसा 6-7 बोसोर ताबो साखाननागो थांनानै असुबिदा रोंनागो थांनानै असुबिदा बिसि थांनो असुबिदा ताबो नर मानदै बाजार थानाखैबो ताबो ब्लक रग थानाखैबो लामा गैया थांगो असिनि तालुकनि लामा थांगो जों बेलाय न ओ वाइसे हा बायासिना गेव जों बेलाय गिरु आरो थांके जों तामके बेलाय न रिक्स ला आफु बहाय न लाइ गिथिखन जों मा थांलाय जाव आफुबो ताबो के खक सुकुसि थांखा के जों बाहाय के थांनाय बाहिमनाय बा आंनि बागै जों चिनि MLA हिन्दी सरकार जतनो जों कय मुंनार ओ लामानि बागै जेसेबो स्नामजांनानै उन्थु जों थांनानै हिमनानै बेलायनि कष्ट परिनानै हिन्दी सिनसिलाय रक बेलाय न जरा कष्ट ngै दंगो ओ आमसे दिमु रबिया सदार पकेट बरा रबिया सदार एमने बस फेमिलि दं ओ आमसे ओ आमसे आं बासो थाइमाले बारके को थाइमान सुया मोटामोटी बांगो ब्लके बरो बे ब्लॉक के mandai mu anu korjuna oh lama boring sebelum berpaye sini yang no badi tu yang cinta taluk taluk